खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय। नखर खुंनो थाखाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय सासे बर' सेंग्राया दुखुनांथावै दलें लगायना गावनि जिउखौ फोजोबना लादों। सनितपुर जिल्लानि सारिदुवार पुलिस थानानि सिङाव थानाय गनेश्वर गामिनि महेन बसुमतारीनि देरसिन फिसाज्ला बानसाय बसुमतारीया दलें लगायना गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। बानसाय बसुमतारीया चेन्नाइनि साइकिं हटेलाव खामानि मावनो थाहैदोंमोन। नाथाय मैया बेलासिनि 2 रिंगासो समाव दुखुनांथावै गावनि थाग्रा खथायाव गोदोनायाव दलें लगायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मा जाहोननि थाखाय बानसाय बसुमतारीया गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लादों दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। लकसभा बिसायख'थिनि 3थि खोलोबनि भट सोनाय साना खाथिसिन सफैनाय समावनो आसामनि बङाइगाव जिल्लायाव गोबां बिबांनि हिर'इनजों लोगोसे सासे आइजोखौ खादों पुलिसआ। बङाइगाव जिल्लानि मनिकपुराव दिनै पुलिसआ सिग्रोमनायाव हिर'इनजों लोगोसे सासे आइजोखौ हमनो हादों। हमनो मोननाय हिर'इननि बेसेना 1,50,000 रां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। हिर'इनजों लोगोसे हमजानाय आइजोखौ बङाइगाव जिल्लानि 1 नं नासांगुरिनि 33 बोसोर बैसोनि साहिदा खातुन होनना सिनायथिनाय जादों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि स्कर्पिय' गारिया गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। बङाइगावआव गंसे ट्राकजों मोगा-मोगि जाब्रबथाय जादों। दिनै फुंनि समाव बङाइगाव 27 नं राजा लामायाव आइ ब्रिड्जनि साखाथि राखाल दुबियाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। दिनै फुंनि समाव क'क्राझारनिफ्राय बाक्सा जिल्लानि सालबारि फारसे थांबाय थानाय समाव बे जाथाया जादों। बिस्वजित दैमारिया थांफानाय AS25D 9485 नंनि महेन्द्र स्कर्पिय' गारिया AS01LC 9156 नाम्बारनि गंसे ट्राकनि सौग्रावनायाव बे जाब्रबथाया जादों। बे जाथायाव बुंथिगिरि बिस्वजित दैमारिजों थांफानाय देहा बेंगिरि ASI हेमन्त कुमार गस्वामीया जखम जायो। जखम जानाय देहा बेंगिरि हेमन्त कुमार गस्वामीखौ बङाइगावनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लकसभा बिसायख'थिनि 3थि खोलोबनि बिसायख'थिनि सिगां साउथ सालमारा जिल्लानि हाटसिङिमारियाव थांनाय मोनायाव BJP आरो UDFनि हेफाजाबगिरिफोरनि गेजेराव दाङाबाजि जायो। बे जाथाया मोनाबिलि समाव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनाय समाव जादों। बे दाङाबाजिया AGP, BJP आरो UDFनि हेफाजाबगिरिफोरनि गेजेराव जादों। फोसावदिं मेल समाव चेयारफोरखौ बुख्रुबनानै चेयारखौ सासेया गुबुन सासेखौ खुबैलायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे दाङाबाजियाव UDF आरो BJPनि गासै 12 हेफाजाबगिरिफोरा जखम जायो। जखम जानाय सुबुंफोरखौ हाटसिङिमारिनि जिल्ला देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मैया ससियेल मिडियायाव लाख लाख रांनि थफ्लानि भाइराल सावगारि ओंखारनायनि सायाव BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीनि बिबुंथि। बिथांमोना सासेल' नङा 9 दं। रांनि सायाव जिरायनाया सासेना सानैल', नाथाय 3 कौटि रां लानाया जों लादों होनना खोनादों गासै 9 दं। बे 9नि गेजेराव सोरबा सासेया 1 लाख रांल' मोनदोंनो। बिनो भाइराल खालामना होदों। बिनोनो सोंब्लानो मिथिगोन सोर सोर लादों, सोरनिफ्राय लादों रां। बेफोरखौ जोंनो सोंनांगौ जेबो गैया। पुलिसआ हमथों, सोंथों गासिबो ओंखारजोबगोन। बे बिबुंथिखौ BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा मैया क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भुमका सेरफां बाजार आरो दतमा बरागारियाव BPF दोलोनि बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिजों लोगोसे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।